खुलुमबाय नोंथांमोननिसिम फुंबिलिनि गोजोन हामलायनायखौ जासिहरग्रोनाय जाबाय। आसा खालामो नोंथांमोनाबो मोजाङैनो दङ। दिनै 2023 मायथाइनि 20 आगस्ट नोंथांमोनखौ आंनि बोहिस्रि बर' रादाबाव बयखौबो बरायनानै लाग्रोनाय जाबाय। नोंथांमोननि थाखाय आं गोदान भिडिअ लाबोबावबाय। अन्नानै नोंथांमोना भिडिअखौ नायलांदो। बिहाराव सासे खौरांगिरिखौ गावथारदों। खौरांगिरि बिमल कुमारी यादवखौ गावथारदों। बे जाथाया बिहारनि अररिया जिल्लानि रानीगंज ब्लकआव जादों। दैनिक जागरणनि खौरांगिरिमोन गावथारजानाय बिमल कुमारी यादवआ। रिपर्टनि बादिब्ला बिमल कुमारी यादवखौ गावनि न'आवनो गावथारदोंमोन। फुंनि 5:30 रिंगासो समाव साब्रै दुथांफोरा बिमल कुमारी यादवनि न'आव फैनानै दरजा बुफैदोंमोन। दरजाखौ बिमल कुमारी यादवआ खेवनाय लोगो लोगोनो बिमल कुमारी यादवनि बिखायाव दुथांफोरा गुलि गावनानै होदोंमोन आरो जोखोम जानाय हालोदाव न'खरनि मानसिफ्रा मेडिकेल फारसे लांनाय जादोंमोनब्लाबो बिथांखौ रैखा खालामनो हायासै होनना फोरमायथिदों। दायनिगिरि दुथां साब्रैनि गेजेराव सासेखौ हमनो हाबाय होनना मिथिना मोन्दों। फोरमायथिबावनाय बादिब्ला सिगां समावबो बिमल कुमारी यादवनि फंबायखौ माखासे दुथांफोरा बुथारदोंमोन। जाय जाथायखौ गावनि मेगनजोंनो नुदोंमोन। बिमल कुमारी यादवआ फंबायखौ बुथारनायनि सायावनो दुथांफोरनि हेंथायै बिजिरसालियाव ट्रायल्स सोलिगासिनो दंमोन। जायनाखि गावनि फंबायखौ बुथारनायखौ बिमल कुमारी यादवआ गावनि मेगनजोंनो नुदोंमोन। बेनिखायनो कर्टआव साखी हिसाबै खोथा बुंनायफोरनि गोजानाव थानो थाखाय हुमखि होदोंमोन दुथांफोरा आरो गोजानाव थायाब्ला बुथारनायनिबो हुमखि होदोंमोन दुथांफोरा। जायनि थाखाय जिउ रैखाथिनि थाखाय पुलिसफोरनिबो रैखाथि बिखादोंमोन बिमल कुमारी यादवआ। नाथाय पुलिसफोरा रैखाथि होआखैमोन। बिथांखौ रैखाथि होयैनि थाखायनो बिमल कुमारी यादवनि न'आव दुथांफोरा फैनानै बिथांखौ गावथारफैनो हादों होननानै बुंथियो न'खरनि मानसिफोरा। क'क्राझाराव मोनसे सोमोनांथाव जाथाय। सासे थिकादारनि गावखौनो बुथारना लानाय जाथाया ओनसोल नाङैनो गोबां सावरायजादों। दीपक शर्मा उर्फे दीपु मुंनि थिकादारानो बेलासे समाव गावनि न'निनो अफिस रुमाव फासि लाना थैना थायो। थैनायनि खौरां मोननाय लोगो लोगोनो गोबां सुबुंफोरानो दुखु मोननाय फोरमायदों आरो थैनाय बिथांनि न'खराव थांनानै खौरां लाहैदों। मिथिना मोननाय बादिब्ला बृहस्पतिबारखालि थिकानि बिलनि एसे रां मोननायनि उनाव शुक्रबारखालि फुंनिफ्रायनो दखाननि बाखिफोरखौ नाहैदोंमोन आरो एसे गोबाव जानायनि थाखाय दुखुजों गाज्रि मोननो नाङा होनना बुंबोदोंमोन। बेबादिनो बाखि रांफोरखौ होना फैना सानजौफुनि 11:30 रिंगासोआव गावखौनो बुथारना लायो। नाथाय मा जाहोननि थाखाय गावखौ बुथारना लाखो बेखौ दासिमबो मिथिना मोनाखै। गुवाहाटी नोगोरमानि सिङाव थानाय बरागावनि फ्लाइअभार साखाथियाव सासे एरिक्सा ड्राइभारखौ बुथारनानै दोननाय थासारियाव बोखांनो हादों। बुथारजानाय ड्राइभारनि मुङा जाबाय दीपु। दीपुनि मोदोमफोराव गिलुबालु बुथारनायनि सिनफोरबो नुनो मोन्दों आरो बिथांखौ सोर बुथारखो मानि जाहोनाव बुथारखो बेखौ दासिमबो मिथिनाय जायाखै। दा बे जाथायनि सायाव नायबिजिरनाया सोलिगासिनो दं होनना मिथिना मोन्दों। जरहाट जिल्लानि सिङाव थानाय मारियानि ओनसोलनि गिबनाव सासे बैसो जानाय आइजोआ थाबायलांबाय थानाय समाव हरखाब खारबोबाय थानाय रेलगारिजों सौख्रांजानानै जाब्रबथाय जाना जायगायावनो जिउ गोमादों। थैनाय आइजोनि मुङा जाबाय सरियार कर्मकार 75 बोसोर बैसोनि। सिम कार्ड फानग्राफोरनि थाखाय मिरु सरकारा लाबोदों गोदान आयेन। आयेनखौ मानियालासे सिम कार्ड फानोब्ला होनो नांगोन नोगोद 10 लाख रांनि जुरिमाना। हादराव साइबार फ्रड अदेबानि अनलाइननि गेजेरजों रां लुथिनाया बांनायखौ नोजोर होनानै सिम कार्ड फानग्रा आरो डिलारफोरनि थाखाय गोदान आयेन लाबोदों मिरु सरकारा। इउनियन कमिशनार फर कमिउनिकेशन इलेक्ट्रनिक आसनि बिष्णु बिथाङा फोरमायथिदों दि थगायनानै सिम कार्ड लानाय गासै 52 लाख सिम कार्डखौ डिएक्टिभेट खालामनानै होनाय जाबाय आरो 67,000 डिलार बा सिम कार्ड फानग्राफोरखौ ब्लेकलिस्ट खालामना होनाय जाबाय होनना फोरमायथिदों। लोगोसे साइबार फ्रडनि हेंथायै मोन 300 एफआइआर होनाय जाबाय होननानैबो फोरमायथिदों। डिलार बा सिम कार्ड फानग्राफोरनि थाखाय फोसावनाय गोदान आयेना जाबाय गासैबो सिम कार्ड फानग्राफोरानो पुलिस आरो बाय'मेट्रिक भेरिफिकेसन खालामनाय जानो नांगोन आरो रेजिस्ट्रेसन खालामनो नांथारगोन। सिम कार्ड डिलारफोरनि भेरिफिकेसन खामानिफोरखौ टेलिकम अपारेटरा मावगोन आरो सोरबा डिलारा आयेन सिफायोब्ला 10 लाख रांसिम जुरिमानाबो होनांगोन। नोंथांमोना आंनि भिडिअखौ जोबजासे नायलांनायनि थाखाय रोजा रोजा साबायखर थाबाय आरो नोंथांमोना जुदि आंनि भिडिअखौ नायनानै मोजां मोनोब्ला लाइक शेयार साबस्क्राइब खालामनानै हो जाहाथे आं नोंथांमोननि थाखाय गोदान गोदान भिडिअनि आपडेट लाबोबाय थानो हायो। एसेनोसै गोजोन्थों।